खुलुमबाय। दिनै 18 एप्रिल 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो दिनै गिबियावनो दङ। मेष राशि। दिनैनि साना फालांगि आरो रां थिसननायाव मुलाम्फा गोनां जागोन आरो लेनदेननिफ्राय गोजानाव थागोन। नखराव मोनसे रंजालु आबहावा सोमजिगोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरि आरो गथ'फोरजों गोजोनथाव बुब्लिफोर बारहोगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि बिसिनो बेसेनगोसा अनथोब होयो अब्ला बियो खुसि जागोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। बृष राशि। सासे गोहोम गोनां सुबुंनि थाखाय थागिबिया फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। नोंहा साख्रि दंब्ला नों जौगाथाय मोनगोन आरो साख्रि गैयाब्ला साख्रि मोनगोन। नखरजों मोजां सम बारहोगोन। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। मिथुन राशि। राङारि थासारिया साबसिन जागोन आरो आयआ बांगोन। नोंथाङा खामानियाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन आरो जेबो हेफाजाब होनाय जानाय नङा। नखरारि सोद्रोमाफोरा थागिबिनि गायसननायनि थाखाय खामानि मावगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कर्कट राशि। दिनै थागिबिनि खामानियाव अलसिया जागोन नाथाय खाफालआ रां आरजिनायाव हेफाजाब होगोन। दिनै जायगानि सुबुंनि जिउ राहाया गोजों जोंगोन आरो साख्रियाव मासि जौगानाया जाथावना। सुखुआ सुबुंनि नखराव थागोन। गियानजों जों सोमोन्दोनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। सिंह राशि। सुबुंनि फालांगिया लासै लासै सोलिगोन आरो राङारि जेंनाफोर फैगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रिनि बिबानफोरखौ बाखनायजाथाव महरै मावफुंगोन आरो नखरनि मावख'गिरिफोरजों हेफाजाब होगोन। बिसोरो नखरजों समाजारि हाबाफोराव बाहागो लागोन आरो हेफाजाब होगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कन्या राशि। आयआ सरासनस्रा थागोन नाथाय गुबुन हादोर दावबायनायनि इसारा दं। बे सुबुङा गोरलैयैनो साख्रिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। बे सुबुङा नखरनि गोरोन्थिखौ हमदांनो हानाय नङा आरो गावसोरनि बाथ्राफोरजों गुबुनखौ दुखु होगोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। तुला राशि। दाहार लानाय रांखौ हरफिनगोन। फालांगियारि दावबायनाया जाफुंसारगोन। मावख'आव सुबुंहा उफ्रा बिबानफोर थागोन नाथाय बिसोरो बेफोरखौ मोजाङै सामलायगोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। वृश्चिक राशि। जुदि नोंथाङा बाहागोदारिजों फालांगि खालामगासिनो दं अब्ला सांग्रां जा। सासे सुबुङा गावसोरनि साख्रियाव गोसो होनाय नङा आरो नागारनायनि बाथ्रा सानगोन। जोनोम मोननाय सुबुंनि नखरा गावसोरनि खामानिनि गेजेरजों समाजाव मोनसे आलादा सिनायथि सोरजिगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। धनु राशि। फालांगियाव मुलाम्फा जागोन। खामानिनि सायाव सुबुंनि फोथायथिया थागोन। थागिबिनि जिउ राहाया मोजाङै थागोन आरो सोरखारि मावख'गिरिया धोन आरो आयखौ बांनाय नुनो मोनगोन। नखर आरो गथ'फोरजों सम हगारगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मकर राशि। जों साख्रिनि सोमोन्दै सासे लोगोनाव हेफाजाब बिगोन नाथाय हेफाजाबखौ आसा खालामा। नखरनि गोबाव समनि जेंनाफोरखौ सुस्रांगोन। बिफानिफ्राय मोनसे बेसेनगोसा अनथोबआ गथ'खौ थुलुंगानायजों बुंफबहोगोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। कुम्भ राशि। आयआ मोजां जागोन आरो गोदान फालांगि गायसननाय जागोन नाथाय हाखु-दाखु खालामनायनिफ्राय गोजानाव था। बेयो थागिबिनि साख्रियाव सोलायनायनि सम। थागिबिया मोनसे गोदान साख्रि मोनगोन। दिनै बे सुबुंनि नखरारि जिउआव दावराव-दावसि जागोन। अन्नानै सांग्रां था। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। मीन राशि। थागिबिफोरा गावसोरनि गोहोजों गावसोरनि फालांगिखौ गोदान जौगाथायसिम जौगाहोगोन। जुदि नोंथाङा फरायनायाव गोसो होआब्ला ध्याननि गेजेरजों गावनि गोसोखौ गोसो होनो नाजानाया साबसिन जागोन। दिनै थागिबिनि नखरा जेबो बुङालासिनो गासैखौबो बुजिगोन आरो हेफाजाबबो होगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।